अमानि आदार रुदों अमानि आदार रुबाय गोजांदों आरोना दुगैखांनानै बिराद गोजांबाय ओमफ्राय गुसु नै गुदुं ओमफ्राय ओरैहाय अमा फिसाफ्रा जानो जमबाय दङ दा भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ आं नायबानो जाबाय दे दा नैबाव नायबानो जाबाय न' गोबायबायाव लोगोफोर न' गोबायबाय आरोना गोदान बानायनायसो बियो बिराद खस्थ'नि गेजेरजों हारसिंनो खालामनाय जाबाय बे न'खौ ओरैहायबो बिदिनोसै आरो बारा माबा नङा आरोना नैबे सिथ्ला गेजेरनि फुल लोगोफोर नोंसोरो नायबाय थानो बिदोंमोन नालाय बे फुला बिबार बारखांबाय दा ओमफ्राय बै गोजाया फुल मोनसेल'सै नै नायनो हागोन बे फुला थफायो नै बारगासिनो दङ गेजेराव आरोना सानजामाखानि न'आव नालाय बेयो ओमफ्राय आं दानिसो थासोमलि लायदोंमोन नालाय साइकेला बेयाव दोननाय जाबाय न' गेजेर सिथ्ला गेजेराव लाबाय आं भिडिअखौ जास्ट न'आवल'हाय भिडिअ खालामनो मानोना न'खौ नायनो लुबैनायखाय आङो दिनैसो बिराद गोबावनि उनाव दिनै लाबोफिनबाय आरोखि न'आव दङ नालाय दा लोगोफोर बेनो दा बेवहाय फुल गायनो नागिरगासिनो दं बेजों गासिबो फुल गायजोबसिगोन आरो नै बेयाव आं बेखौ गायबाय नै मोनसे फुला नै बेखौ गायबाय दङ बायनानै लाबोनानै सिथ्ला गेजेराव सिलामनायफोर दंलै बे न'खौ लिरनांगौ आरोखि बिराद खस्थ' जागोन बे न'खौ लिरनांगौआ बिराद हा थांसिगोन ओमफ्राय ओरै माखासे बे फिसा आरोना बिदिनो ओमफ्राय ओरै बन दोनग्रा दंमोन बनाबो जोब्बाय दाननांसिगोन सिनायसिगोन आरो गेटजों ओरै बे लामा जाहैबाय जोंहा नै थासोमलि लायनाया लोगोफोर थासोमलिखौ सुनानै खाबाय आरो खानानै दा बेखौहाय गामियाव फाननोसै नायलांबानो जाबाय नै दरब्रैजोंनो सेरसे जायो आरोना थाया दा बेखौ आइया खाखाबाय आरोना माबायदि खायो नायदो नै थाया थासोमलि बेखौ जुबाय अमायाबो डिस्टार्बथार नालाय ओंखायनो जुबाय आरो ओमफ्राय नै दै गुदुं ओमफ्राय बे अमानो थालिर फस्ला ओमफ्राय ओंखाम माइरं रुनानै होबाय आरो नै अमा फिसा डिस्टार्बथार आदार मोनजायाखै बिसोरनो अमानो आदार रुदों आरोखि दायो नै जों बियो रुगासिनो दङ दोखियाव रुदों आरो नै बेबायदि थालिर फस्लाजों ओंखाम होबाय आरोना रुनाया अरा गोमोरदोंमोन अर सुफिनबाय नै बेयाव माथाम दङ बै मासे खारबोगासिनो बैलाय आदार बिफैनाया ओमफ्राय नैबेजों फुला नैबे ओमफ्राय नैबेयो दाखालि लाबोनाया बारबायबो नै ओमफ्राय बिराद मोजां समायनाखा बिबारफोराना स' बिउटिफुल माबायदि नुदों लोगोफोर नायदो बिराद मोजां ना बिबारा फिसा फिसानो ख्रि ख्रि मोजांथार ओमफ्राय नैबे बिदिनो बे साहानि न'जों ओमफ्राय बेयावहाय बिदि दखननांगौ जायो आरोना बोरमायानो जायो न'आ बेनोसै ओमफ्राय बोरमाया नै माबायदि जायो आरोना बोरमाया जायो नैबे एल'भेरा माबा दंथाय जिखुनु ओमफ्राय गोजौनिया रानबाय नै दै होनो हायैनि थाखायनो गोजौआवबो दंमोन नालाय रानबाय नै मेदैगला थैबाय ओमफ्राय नैबेजों नायदो बोरमाया बेलाय जानानै खारलायबाय आरोखि ना बिदिनो जायो बिसोरो बिबारफोरानो बारगासिनो बेथ' जिरन गैया बारनाया दै मोजांबानो बारबाय थाखायो आरो न'आ बेनो उफाय गैया माथो खालामनो दुखिया हावरिया मानसि नालाय नै अमा फिसाफ्रा बेलाय ओरैबा ओरै जानो जमनाया बेलाय ओमफ्राय था रुनानै जानोसै जोंहा लोगोफोर लाल साहाजों गुदुं गुदुंनो नै खांबाय आङो दरसे जानोसै नायदो बिराद गोथाव एसे हालदै होनानै माबादों आरोना बेलाय नै बिराद मोजां मोनखायो गुरै गोथावनो थाया जाबाय आं बेखौ बेलाय बोरमाया खालांबाय जानानै बेलाय गुदुं गुदुं लोगोफोर जानोबा नै माबायदि बिराद गुदुं गुदुं आरोना गोजां बोथोराव बिराद मोजां एसे हालदै होदोंना आंनो रुदों नालाय बेखौ बिराद मोजां मोनबाय जानोसै दानिया जोङो जानायखौ देखायथ'ला आरोना मानोना बिराद बेस्थ'मोन नालाय ओंखायनो मानसिफोर मेला दं बिराद मोजां नै ओमफ्राय दै फुदुंबाय अमानियाबो मोनबाय लोगोफोरनि ओमफ्राय नै जों बेखौ जाग्रोनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल गाइस बाय बाय